खुलुमबाय आरो रायजोफोर आं बर' मिडियाम दानि भिडिअखौ नायनानै मोजां मोनग्रा साफ्रोमनिसिमबो खुलुमनाय जासिहरदों गोसो गोरबो सिंनिफ्राय एसेथा दायो जोंहानि आलासि बिनानावखौ जोङो न'सिम दोनलांदों आरो ना माने उदालगुरिसिम दोनलांदों उदालगुरियाव बिसिनि बिमाया लांफैगोन आरो ना थ' आङो बे भिडिअखौनो नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरो जोङो उदालगुरियाव मामाखौबो लोगो मोनगोन स' जों दायो ओंखारलांबाय मामाया मानि थाखाय फैगोन नोंथांमोना भिडिअखौ नायबानो मिन्थिगोन स' लेट्स स्टार्ट गाइस गारिखौ थाव सोबाखै आरो ओमफ्राय चेक खालामना माने थावा बेसेबां दंख' बिराद गारि होखायो आरो दानि बे लामाथिंबो सहिगोन हा सहिला होमबालाय जोङो हा जों थुनसै दा जेन तेन सहैसिगोन कारन बेयाव मानो थाखाय दाम बारा मोनलानो बेयाव टेक्स बारा गोलैयोना आरो बिसोरनिया थाइथामबाबो थाइनैबाबो बारा ना आरो बिसोरनिया बेखाय बेयाव सोला जोङो मोनसे सहैसिगोन जोङो दायो बै नुहुरनाय जे माने बे नुहुरनायाव जोङो बेयाव बे तेल डिपुआव जोङो सोसिगोन आरो ना थावखौ इन्डियान अइलाव सोखांबाय जोंहा थाव आहा मामाखौ लोगो मोनफैबाय आरो उदालगुरियाव बिशाल खाथियाव मामाया माथो होगासिनो आङो आंनि बिनानावखौ फैदों आरो बिमानो हैसिगोन दिनै न'आव थांसिगोन जोंहा बिनानावा बारादि थानो होननानै थांना खिन्थु लाखिजायासै मामाया आंनि साइकेलखौसो लाना फैदों आरो आंहा साइकेलखौ न'आव लांसै मानो होनोब्ला आंहा साइकेलखौ नांगौ जायो आरो आंनि साइकेलसो बियो आंनि साइकेल आरो आंहा साइकेलखौनो लांनो हायखानाय उदालगुरियाव न'निफ्राय गारिखौथ' ना आंनो गारिखौनो हरनो हायामोन आरो साइकेलखौ नोंस्रा लानानै गारिखौनो हरनो हायामोन ना आंनो मामादों बिशालाव हाबफैथ'बाय आरो दसे नोंसोर मा लांफैदों मा लांनो कुर्ता दिनै आंनो मोनसे बायना हरनाय मानसिफोर आइ गुलापिखौ अननानै थु इलाय इथिं 200-200ल'सो इलाय आं नोंनो उनाव हरफिनगोन ना गोमाबाय मामाया आंलाय सिनायखादों माथो याव गाखो दे हेला देलाय आं बोनोलै याव गाखो हायाव गाखो दे गाखोना दे मामा जोंहाबो मोनसे आंनो बायना हरदो देना नों नायना हो मोनसेथ' आंनोबा जेबो बायना होलाना आरो मालाय फिसाज्लानोसो लांसिगोन आंनो जेबो बायना होला कुर्ता बाहायाहां थाबाय आरो मामाया आंनो कुर्ता बायसिगौमोन नै आंहा साइकेला थांबाय आरो गारियाव टाटा साइकेल दायो थांसै आरो बेलेगथिं थांलायनोसै जोङो दायो बेटारि गारियाव गाखोबाय आरो मामादों आंदों ओमफ्राय बिगुमैदों प्रिसिदों उन फैदों बेयावहा लाखिफैबाय ओमफ्राय प्रेसिडेन्ट बिगुमैदों बेयाव हांबाय ओमफ्राय माथो जालाय बिमायालाय
Prince Bifong आरो Prince Bifong आरो बियो ओमफ्राय Prince राहा बिमा आं मरमे बिखौबो सिथाबना होआसै बेलाय मा सिथाब जानो आं मिथिगौ बिदि हरदों होननानै बेखौबो जिना जिथासो हरदों बेसा Prince बाल्थिं नायदों आरो जोंहा आथिया नै बाल्थिं गिदिर बाल्थिंखौ नायदों गिदिर बाल्थिंखौ आरो बेथ' जाबायानोसै आरो बेखौ लांनो मोननाय बेसेबां दं मा 550 ha 550 होनदों आरो आंथिखौ सामलामदों आरो दिनै साइकेलखौ बे दुखाननिफ्रायनो लांनाय आरो ना ओमफ्राय खिन्थु दायो तालाखौ गोदान नायफैफिनदों मानो होनबा तालाया गैलामोन आरो आंनि साइकेलनि तालाया गैलामोन गोमाबाय मामायानो गथ'फोर बायसानिखौ सेख्रेबनो गाहाम मोनसैनो आरो मामाया खालि आंनि साइकेलनिखौबो मामाया सेख्रेबजोबनाय केटेब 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 बेनिफ्रायनो खोरिलांनो नालाय आंहा बेटारिया जोबबायमोन आरो हा पानी मैं गारुले ना पींदे और पूरा नंबर खाइसे पानी हो माइसे इतना परिबना नाय ए बेयावसो न दे दायो जोङो उदालगुरिनि स्टेशनाव हायदों आरो ट्रेन स्टेशनाव हा मानो होनबाला जोङो माहाबा थांगोन माने जों माहाबा थांगोन ना सोर माहाबा थांगोन रङियासो थांगोन रङियायाव थांनो आरो मामाखौ फट' खेबदो आरो दै थाङा जोङो बेयाव थांसै आरो मामाया आंनो नै इयाव गस्ला मोनसे होदो आरो आं उनाव खिथिगोन आरो नोंसोरनो गाननानै भिडिअ हा बजाराव हायनानै हा जाहैदो ओमफ्राय आंहा साइकेला ओइयाव दङ आरो बेखौ लाना थांग्रोनोसै जोङो जोंनि सकानिफ्राय आंनि साइकेलखौ लाना थांग्रोनोसै गाइस आं दायो न'आव सफैबाय ओमफ्राय आंनि भिडिअबो बेसेबां जोब्बाय आरो ना गाइस थ' थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय टाटा बाय बाय लाभ इउ